फैबावगोन देग्लायो सरासतियावनो दख'ना गांसेबो मोनाबा माथो थांगोन आं सरस्वती फुजायाव थाङा आङो आरो मालायफोरासो दख'ना गोदान गोदान मालाय बोसोरफ्रोमबो मोना आङो दख'नाखौनो बालाखैनि आं थाङालै बिदिबा फुजायावनो मालायफ्रा गोदान गोदान गानना फैथारगोन आंलाय माखौ गानना थांगोन नै सनिबारैनो बिबाबो दख'नाखौनो रावबो होनो हाया रखरा माखौ गानना थांनांगोन आङो मालायफ्रासो गोदान गोदान दख'ना गांसेखौनो मोना रावबो बायना हरा बालन्दा हौवाफोरा बायना हरथारा साला रावबो मा खालामबावगोन आं सनिबारैनो सरासति फुजाया सोरबा दख'ना बायना हरदों आंनो दख'ना नांगोन दख'ना खोनादोंना खोनायाखै दख'ना नांगोन सरस्वती फुजानि मालायफोरा बायजोब्बाय गोदान गोदान दख'ना नांगोन खोनादोंना खोनायाखै दख'ना नांगोन थै गाब्लालां रखरा गाबबाबो रावबो खोनाखायाखै होना रावबो होखाया खोनाबाबो रखरा मोनखाया आङो देग्लायबो बोसोरफ्रोमबो मोनखायानो मालायफोरनि गोदान गोदान गाननानै फैनायखौनो नायबाय थानांसिगोन आरो आं मालाय दुमब्रां सोमसि मोनासो गोदान गोदान बायजोबथारबाय बियो दिनैनो बायनो होनथारदोंमोन सोरबा बयफ्रेन्डफोरखौनो खालामना लानांसिगोन सोरखौबा होमबानियासो मोनसिगोन खोना आं बयफ्रेन्डफोरनिफ्राय मालदा नायनानै एसे बिहरबाय थानोसै ओमफ्राय बयफ्रेन्डफोरनियाव रखरा दानि जुगाव बयफ्रेन्डफोरखौबो मोनगोन नालाय दख'ना बायलायना होग्रा थै बाददों गाबबाबो मोनखाया गाबाबाबो मोनखाया बिबाबो मोनखाया जेब्लायबो मोनखाया थांनाय बोसोरावबो मोनखायाखै आं बे बिमा बोरायनि रांखिनि बिमा बोराय बुरैनि दख'नाखौनो गानना थांनायनांसिगोन आरो देग्लायबो रखरा माबायदि खाफाल आंनिया जासाबसिगोनहाय बिमा बुरैनिबाबो सरासति फुजायावलाय मा दख'ना मोजां नांलायगोसै खुलुमनो मोनबानो जायो आंनिया दख'नाखौथ' बाददोन र' बयफ्रेन्डबो गैया नालाय मालाय सोमसि मोनासो जरा जरा दं नालाय जोङो बेरायसिगोन दुमफावाथ' दुमफाव देखायसो नांसिगौ माबायदि खाफाल आंनियाथ' दख'नाथ' मोना मोना बयफ्रेन्डथ' सासे मोनना होलै बयफ्रेन्ड सासेसो मोनबाबो आङो लटारि नांनाय बायदि मोनसिगोन खाफालखौनो बे आंनि ना गोरान खाफाला माब्ला बिदै दैगोन नेबाय थानोसै आं र' आंबो सासे लानासो गारथारगोन एबार